दा समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्डनि लेङाइ गाहाय मावफुंग्रा मुसे खाम्फा बरगयारिजों दान्दिसे मोगा-मोगि लानायनि गेजेरजों बिथांनि जिउ आरो बर' माहारि लोगोसे बर' राजखान्थिनि थिलि बेनि सायाव जोङो सावरायनो लादों। बर'नि सोमावसारनाय बुब्लि बड'लेण्ड जिनोखि एकर्ड जादों बेनि बुंनो थाङोब्ला गासिबो डिजाइननि मावफुंगिरि माइनाव दैमारि मुसे खाम्फा बरगयारिखौ मोनसे समाव माइनाव दैमारि होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। जि समावनाखि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन बर' लिबारेशन टाइगार एबा BLTनि गौथुमनि गेजेरजों माइनाव दैमारिनि खामानि दामानिखौ लाजेननानैनो जोङो दिनै खाम्फा बरगयारिनि समसिम सफैनि आरो दा समाव बिथाङा बड'लेण्डनि लेङाइ गाहाय मावखुंग्रा जानानै गोबांथार बिथांखि मावफुंगासिनो दङ। दिनैनि समावहाय बड'लेण्डनि जेनोखि थासारि एबा बड'लेण्डनि जौगाखांआरि बिथिं बेफोरो जागासिनो दङ। दा समाव खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि जिउ आरो हाबा लोगोसेनो बड'लेण्डनि समाज राजखान्थि बिथिंनि सायाव जोंनो बाथ्रा बुंथिगोन। बिथांनि जोङो गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय सिबिनाय होयो आरो खुलुमनाय होयो। खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि जिनिखि सम BLT गौथुमजों थाफानानै जिनिखि खामानि मावदों आरो BLTनि नोंथाङा दैदेनगिरि जानाय समावनो बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलाबो दाजादों आरो दिनैसिम 19 बोसोर बाबेनलांबाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि जिनिखि सरकार। दा बे समावबो नोंथाङा बड'लेण्डनि खुंथायाव मैखोमै बाहागो गोनां जानानै दङ आरो नोंथांनि जिनिखि प्रजेक्टफोर बे प्रजेक्टफोरा माने बड'लेण्डनि थाखाय मोनसे नोजोरथाव बिथिं जानानै फैदों जों बेखौ मानिनांगोन। दा जों नोंथांजों मोगा-मोगि लानायनि गेजेरजों जों बेखौ मोनथिनो लुबैदों जे नोंथांनि उन्दै समनि जिउनि बाथ्रा लोगोसे BLTआव माबोरै आगान होफैखो बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि सुक्तिया बोरै जाखो आरो दा समाव जोङो बर' समाजखौ बबेथिं लांनो आरो बर' राजखान्थिनि लामाया बबे लामाजों थांगासिनो दङ। दा नोंथाङा नोंथांनि उन्दै समनि बाथ्राखौ बुंथिना लाग्रोदो। आङो दानि चिरां जिल्ला आगोलाव क'क्राझार जिल्लामोन बेनि रुनिखाता होननाय फिसा जायगा दङ भुटान बर्डारथिं बेनि बासबारि होननाय गामियाव आं जोनोम जादों। जोनोमनि डेट गैया खारन आंनि बिमा बिफाया लेखा रोङामोन लिरनोबो रोङामोन फरायनोबो रोङामोन आरो बेवहायनो देरदों। गुबुन गुबुन बर' गथ'फ्रा बै समनि सिटुवेसनाव बै समनि अबस्थायाव जेरै देरदों हाजों गेलेनानै माइ खनसायनानै फाथो माइसा दांनानै आंबो बिदिनो देरबोदों। गामियाव जोंहा प्राइमारि स्कुल गैयामोन। जों जेब्ला स्कुलाव थांनो हानाय बैसो जाबाय बे समाव गामिनि मानसिफ्रा मिटिं खालामनानै स्कुल गंसे लुनायनि डिसिसन लादों। बे मिटिङाव जोंबो खाथि खाथि जिरायफानानै जोबोद मोजां मोनदोंमोन आरो गमामायै गामिनि मानसिफ्रा बे स्कुलखौ लुदों। दाना बेवहाय मास्टार जानोबो मानसि गैयामोन। आंनि आइनि फंबाय सासे आमाइ बियो मेट्रिक फेलमोन फुटबल गेलेग्रामोन। बेखौ बुंनाय जादों नोंहा मास्टार जानांसिगौ। थाङै थुङै बिथाङा आमाइया मास्टार जानानै जोंखौ फोरोंदों। बेनि उनावहाय एम इ स्कुलखौ आङो रानिखाथायाव फरायदों। रानिखाथाया जोंनि गामिनिफ्राय 7 किल'मिटारसो जायो। बै समावहाय लामा गैयामोन दालां गैयामोन दै बारसोम बारसोम जोङो बे 7 किल'मिटारखौ फुङाव थाङोमोन स्कुल गनानै आरो 7 किल'मिटारखौ जोङो न'आव फैफिनोमोन। माने एभ्रिडे जोङो 14 किल'मिटार थाबायनाया गोनां थाबायथारनांगौमोन। बिदिजोंनो फरायबोदों। बेनिफ्राय हाइ स्कुलखौ आङो कासिकत्रा हायार सेकेन्डारियाव फरायदों। मेट्रिकखौ बिनिफ्रायनो पास जादों। बेनिफ्राय शिलंआव सेन्ट एन्थनिस कलेजाव फरायदों आरो थाङै थुङै आंनि फरायनाया बिराद थाबथा थुबथा न'नि अबस्था आरो गोबां परिस्थितिखौ लानानै बिदिनो बेवहाय थांलाय जादों।
थाङै थुङै आं ग्रेजुवेसनखौ क'क्राझार कलेजनिफ्राय लादों बे समावहाय जोंनि बर' आन्दलनमोन बर' आन्दलना 1993 आव जेब्ला BSc एकर्ड जायो बे समाव मानसिफ्रा गोनो गोथो जाजोबदोंमोन मा खालामनो मा मानो BSc एकर्डनि सायाव जिहेतु जोंनि जेनेरेसना हेपि नङामोन आङो बेनिफ्राय जायगायाव थायोब्ला आंना फरायनाया जानाय नङा होननानै आं दिल्लीयाव थांदों आरो दिल्ली इउनिभारसिटियाव फरायदों दिल्ली इउनिभारसिटियाव नोंथाङा फरायबाय BSc एकर्डनि उनावहाय मास्टार डिग्रीनि थाखाय मा डिपार्टमेन्टमोन आं इंलिश डिपार्टमेन्ट आदसा नोंथाङा BLT बड' माने लिबारेशन टाइगार BLT माबोरै जइन जाखो दिल्लीयाव फरायबाय थानाय समावनो जोंनि कलिग्स आरो मानव गेदेर दानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया आंखौ लोगो हमनानै बुंदों जे जोंहा आन्दलनखौ सालायफिननांसिगौ आरो BLT होननाय मोनसे संगठन दानाय जाथोंसै होननानै बुंनायलाय आंबो क'क्राझाराव फैनानै प्रथम मिटिंनिफ्राय आरम्भ खालामनानै बाहागो लाफादों बाहागो लानायनि उनावहाय जोंनि जे बै समावहाय जायनो चेयारमेन होदोंमोन सिलागाम बसुमतारी बिथाङा हठात केन्सार जानानै थैनायलाय जोंनि गेजेराव लिडारशिपखौ हाग्रामा महिलारिनो होनाय जादों आरो आंनो पाब्लिसिटि पार्टखौ होनाय जादों आरो आङो पाब्लिसिटि सेक्रेटारि जानानैनो आरो बै समावहाय बिमुं माने खाम्फा बरगयारिनि जायगायाव आङो माइनाव दैमारि मुं लानानै खामानिखौ मावबोबाय थादों बेनिफ्राय फैयै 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 बे आन्दलनखौ बयबो मिथिलायगौ BLTनि आन्दलनखौ 1998 आव आंखौ पुलिसा हमदों एरेस्ट खालामदों माबायाव ऋषिकेशआव उत्तर प्रदेशनि ऋषिकेशआव बेनिफ्राय एसे गोबाव सम जेलाव थानाय जादों जेलाव थानायनि गेजेरावनो सरकारनि गुबुन गुबुन मानसिफोरखौ आंखौ जेब्ला इन्ट्रिगेसन लादों बे समावहाय लोगो मोनलायदों अपिनियन शेयार खालामलायदों आरो जोंनि रायज्लायनानै बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खोथा बाथ्रा बे समावनो आङो शेयार खालामनो मोनदों बेनिफ्राय लासै लासै आङो जेलनिफ्राय गनायनि उनावहाय बे कमिउनिकेसनखौ इन्टेक्ट दोननानै सावरायनाया सुरु जाजेनदों जोंहा दानि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बे समावहाय कमल बसुमतारी ना ब्रह्म टाइटेल लानानै बिथाङा BLTनि भाइस प्रेसिडेन्टमोन बेनिफ्राय हरखाब नार्जारि बिथाङा रङियानिमोन बे जेनेरेल सेक्रेटारिमोन आनफर्चुनेटलि मोनसे एक्सिडेन्टआव गुवाहाटीयाव बिथाङा थैदों हाग्रामा महिलारिनि थोननाय आरो बिथांनि बोसोन बायदि जोङो रायज्लायनायखौ 1999नि बबेबा मोनसे पार्टनिफ्राय जोङो सुरु खालामदों लासै लासै बेनिफ्राय 2000, 2001, 2002, 2003 फुलि आङो बे BTC गठन जानायनि नेगसिएसनाव सावरायनायाव फुरा दमै आङो बाहागो लानो मोनबोदों आरो फैयै फैयै 2003नि 10 फेब्रुवारि खालि दानि जे BTC बे BTCआ गठन जादों नोंथांमोननि सोमावसारनाया एबा बर' रायजो राजानि लुबैनाया आलादा बड'लेण्ड रायजोमोन नोंथांमोना नाथाय BTC एकर्ड खालामनाय जादों बै समावहाय बयबो बर'फ्रा आलादा रायजो बड'लेण्डखौनो लुबैदोंमोन गोबाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय जोंनि बर'फोरनि अर्थनैतिक अबस्था आरो शिक्षा फरायनायाव ओरैबायदि बेक जाबायमोन जे रावबो गेलेनो मोनाखैमोन बोरै थांना थानो बहा थाखोमानो पुलिस मिलिटारिनि गुलिनिफ्राय बोरै गनो बेनो संखिनाय मोनसे अबस्था फैदोंमोन अर्थनैतिक उन्नयननि थाखाय रांखान्थि जौगानायनि थाखाय खुनु बर' मानसिया बिजनेसआनो जाथों जिखुनु खामानि मावनो मोनाखैमोन इभेन साख्रि आलाफ्राबो साख्रियाव थांनानै रेगुलार साख्रि मावनायानो प्रब्लेम जानानै फैदोंमोन आरो गोबां साख्रि आलाफोरखौ आन्दलनाव जड़ित दं होननानै साख्रिनिफ्राय बोख्लायनानैबो होदोंमोन फरायनाया टटेलि बन्द जादोंमोन मानोना बै समनि आन्दलनाव भुल क्रमे बाहेरायाव फरायनाय शिलंआव फरायनाय दिल्लीयाव फरायनाय गुवाहाटीयाव फरायनाय जेसेबां फरायसाफोर दङ बिथांमोनखौ लेंहरफिननानै आन्दलनाव जड़ित जानांगौ होननानै बुंनायबो जादोंमोन दा बेबायदि अबस्थायाव गोलाव सम जेब्ला आन्दलनाव लिप्त जानानै समाज नाङैनो
बिराद मोनसे गाज्रि अबस्था जोबस्रांहां अबस्था दंमोन। बे समावहाय जोङो रायज्लायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि, आबोफनि दैदेनगिरि आरो बर'आव जेसेबां संगठन दल दङ बिथांमोनजों रायज्लायनानै जों बेखौनो थिरांथा लादों जे आलादा रायजो नङाब्लाबो बेनि गाहायाव मोजां मोनसे सांबिधानिक बेबस्था रक्षनाबेक्षन खालामहोनानै जि सेपारेट पलिटिकेल एन्टिटी क्रिएट जुदि खालामनो हायो अब्ला बेखौ मोनसे फाउन्डेसन बड'लेण्डनि मोनसे फाउन्डेसन हिसाबै जोङो नाजावनानै जोंखौ गोरानिफ्राय गोरा दाफुंनानै लानायनि जोंहा बोथोर फैदों। बे खोथाखौ बयबो एग्रि जालायलायदों आरो बेखायनो बिटिसि क्रिएशन समावहाय आलादा रायजो जुदि जालाब्ला बर'फोरनि बबे बबे समस्याया जोंनि थाखाय गोनांथार बेफोरखौ आइडेन्टिफाइ खालामलायनानै माखासे माने गोनांथार खामानिफोरखौ बे एग्रिमेन्टआव सोदेरफानानै बिटिसिखौ नाजावनाय जादों। जेरैहाय बर'फोरनि राव थांनानै थानायनि खोथाया जोबोद गोनांथि दंमोन आरो बे रावखौ जोबस्रांनायनिफ्राय बै समनि बर' दैदेनगिरिफ्रा खुनुरुखुम जुजिथाबनानै फोथांनानै दोनबोदों। दा बेखौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन खालामनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां खस्थ' मोनबोदों। गुबुनफ्रा जोंनि बर' रावखौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन होनायाव गैयामोन। फैयै फैयै बेखौ इउनिभार्सिटि लेभेलसिम दिनै गंथाम इउनिभार्सिटियाव बर'नि MA फरायदों। बे भाषाखौ भारत संबिजितनि 8 शेड्युलाव सोनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो भारत सरकारा आलादा रायजो होलाब्ला बेखौ जेरैखि जाया होनांगोन आरो बेखौ होआब्ला जों जिखुनु एग्रिमेन्ट खालामनो हाया होननायाव बिथांमोनहा बे जोंनि रावखौ 8 शेड्युलाव सोनानै होनांगोन। जोंनि जायगायाव बै समावहाय टेक्निकेल इन्सटिटिउट गंसेबो गैयामोन। इभेन ITI क'क्राझार ITI सेन्टारनि बादै खुनु जायगायाव टेक्निकेल होननाय बुस्थुआनो गैयामोन। दा बेवहाय जोङो सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि जोङो बिनानै लाबोनो हादों, जाय इन्सटिटिउटआ दिनै समग्र भारतनि गोबांथार छात्र छात्रीफोरखौ मोजां टेक्निकेल एजुकेसन होनो हादों आरो जि इन्सटिटिउटआ दिनै डिम टु बी इउनिभार्सिटि जादों। बिनि बादैबो गभर्नमेन्टजों रायलायलायनानै बड'लेण्ड जितु गुवाहाटी इउनिभार्सिटिनि केम्पास बेखौ पर्यायक्रमे इउनिभार्सिटि फुल फ्लेजेड इउनिभार्सिटियाव आपग्रेड खालामनाय जाथों होनलायलायनानै जोङो अरेलि बुजाबुजि खालामलायदों। जदिउबा एकर्डआव गैया आरो थाङै थुङै बेखौ 2009 सनावहाय फुल फ्लेजेड मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोङो बानायनो हादों। बेनि बादै जोंनि ओनसोलखौ मोनसे टार्मिनास बड'लेण्ड सिनाक्ट होनो हानाय बायदि डेफिनिट मोनसे बाउन्डारि जोङो क्रिएट खालामनो हादों आरो बे बाउन्डारिनि सिङाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै बेनि सिङाव आरो 10टा साब डिभिजन खालामनानै फुलि मोनसे गणतान्त्रिक सिस्टेमाव एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ जोङो लाबोनो हादों आरो बिटिसिनि गेजेरावहाय 40टा समष्टि खालामनानै 75% रिजार्भेसन पलिटिकेल रिजार्भेसन ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौ लानानै जों दिनै बिटिसिखौ गोरायै सालायनो हादों। बेयो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट बर'फोरनि थाखाय आरो बे एग्रिमेन्टनि दारै जि बिटिसि जादों बे बिटिसिखौ फाउन्डेसन बा बेस लानानैसो जोङो भबिष्यतखौ जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि फरायनाय गासैबो दिगाव जोङो बोरैहाय खालामलांनो बेनि प्लेन बेफोरखौ जों दासो खालामनो हानाय अबस्थायाव फैदों। नोंथांमोना 19 बोसोर बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलखौ दा सामलायगासिनो दङ। बेनि एचिभमेन्ट होननानै बुंनो थाङोब्ला जों माखौ बिदिन्थि होनो? आं गासिबो रायजो राजा आरो मेगन गुनु बिथांमोनखौ मोनसे गोसोखांनो लुबैदों। प्रायर टु 2003 सननि आगोलाव जोंनि दानि बे बिटिसि ओनसोलाव मा दंमोन आरो दिनै
2020 सनाव मा दङ बेखौ जुदि कम्पेयार खालामनानै नायो अब्लानो बिटिसि आव मा रोखोम जौगानाय फैदों बेखौ बुजिनो हागोन। मानसिफ्रा दिनै जाय मानसिफ्रा आन्दलनजों सम्पर्क गैया, जाय मानसिफ्रा बड'लेण्डनि मोनसे मोजां भिजन गैया, जाय मानसिफ्रा जोंनि आगोलनि गाज्रि अबस्थाखौ खोनाफेराखै नुफेराखै, बिथांमोनहा गिदिर गिदिर खोथा बुंदों। माने बिटिसि जानानै जेबो लाब जायाखै, बिटिसिआ जेबो डेभेलप खालामाखै, बाहाय कारापसनल' जादों, गोबां खोथा बुंदों। आं बेखायनो जोंनि जेनेरेसन बा जोंनिफ्राय देरसिन जेनेरेसन जायफ्रा आगोलनि अबस्थाखौ नुदों आरो दिनैबो थांनानै दं, दिनैनि अबस्थाखौ नुदों, बे बिथांमोन साफ्रोमखौबो आङो गोसोखांनो लुबैदों जे जोङो माबे अबस्थायाव दंमोन। जोङो थिंग्रिंग्रिं मोनसे अबस्थायाव दंमोन। प्राइमारि स्कुलनिफ्राय लानानै जोंनि शिक्षा दिगाव अबस्था बिराद काहिलमोन। मास्टारफ्रा बेथन मोनामोन, जोंनि स्कुल न'फ्रा बायफ्लं जिफ्लंमोन, बेन्च डेस्कनि खोथा बेवहाय गैयामोन, बस्था बनानै धारा बनानै फरायोमोन। मास्टारफ्रा बेथन मोनैखाय स्कुल गारनो हाल मावनानै जानाङोमोन, गोबां धरननि। दिनै बे प्राइमारि स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै जि शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठान बेफोरखौ फोसाबनो हादों आरो दिनैनि लेभेलाव लाबोनो हादों। आं दहायनो बुंबाय जे जोंनाव टेक्निकेल इनस्टिट्यूट गैयामोन। जोङो बेखिनि बोसोरनि गेजेरावहाय सेन्ट्रेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि जोङो बानायनो हाबाय आरो गंसे इन्जिनियारिं कलेज बिनि चन्द्र ब्रह्मनि नामावहाय बे कलेजखौ जिहेतु नामाकरन होबाय, बे इन्जिनियारिं कलेज जों बानायनो हाबाय, इउनिभारसिटि जों दा बानायनो हाबाय, डिम टु बी इउनिभारसिटि CIT आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि। दिनै गोग्गानो गोनां जे क'क्राझाराव जोंहा गंनै इउनिभारसिटि जों मोननो हाबाय। क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामनानै गोथौसिन उदालगुरिनि, बाक्सानि, चिरांनि, क'क्राझारनि सा ओनसोल जेरावहाय दै लोंनायनि बेबस्था गैयामोन, जेरावहाय लामा होननाय मोनसेबो गैफेरामोन, जेरावहाय 1 इन्सिबो फिस लामा गैफेरामोन, जेरावहाय गंसेबो कालभार्ट 1 फुटनि कालभार्टबो गैफेरामोन। समग्र बे 9000 स्क्वायर किल'मिटार एरियायाव 3.2 मिलियन पपुलेसन, 32 लाख पपुलेसननि जाथायनिफ्राय आरम्भ खालामनानै बिभिन्न फिल्डआव जि बेसिक थांनानै थानो थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय बेसिक जि नांगौ बेखौ निस्सय बयबो बुजिदों जे बिटिसिआव दा दाफुंनो हादों। गोबाङानो अजद होयो जे गोबांथार भेन्सार स्कुल दङ, कलेज दङ बड'लेण्डआव, बेफोरखौ सरखारि खालामनाय जायाखै। 12 बोसोर बाबेनलांबाय बड'लेण्ड सरकारा। जि बिटिसि सरकार बियो प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया, बेखौ बयबो मिथिगौ। जोंहा जुदि जोंनिनो रेभिनिउ जेनेरेसन खालामनानै जोंखौ जेरै नांगौ दाफुंनो हानाय जुदि केपासिटिसिम लांनो हायो, अब्ला नोङो LP स्कुलबो बानायनो हागोन, इउनिभारसिटिबो बानायनो हागोन। किन्तु दिनै बिटिसिआव जि अधिकार होदों रेभिनिउ जेनेरेट खालामनाय बा कालेक्सन खालामनो हानायनि, बे बेलायाव बिटिसिआ स्कुल कलेजफोरखौ गावनो गाव प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय नङा। आरो पस्टखौ जिहेतु आसाम सरकारसो बानायो, बेखायनो प्रभिन्सियेलाइजेसननि दायित्वआ आसाम सरकारनाव दं। दा बे बेलायाव आसाम सरकारा जेब्ला प्रभिन्सियेलाइजेसननि पलिसि लादों, बिथांमोनहा 1/1/2006 खौ बेस खालामनानै प्रभिन्सियेलाइजेसननि बेबस्था लादों। बेहाय जोङो बिटिसि हिसाबै जिहेतु जोंनि बिटिसि ओनसोलाव स्कुल कलेजफोरखौ बिटिसि दाखांनायनि उनावसो गोबांथार फसंथानफोरखौ बानायनाय जादों, स्कुलफोरखौ बानायनाय जादों, कलेजफोरखौ बानायनाय जादों। ओंखायनो स्पेसियेल कनसिडारेसन बिटिसिआव होनांगौ होननानै जों आसाम गभर्नमेन्टखौ होदों। आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैदों, बुद्धिजिबिफ्रा जेरैबायदि लुबैदों, बिटिसिआव बे आयेनखौनो बानायनाय जादों आरो बेखौनो जोङो आसाम सरकारनो गथायदोंमोन एप्रुभ खालामनानै। बिटिसि ओनसोलाव जेसेबां कलेजफोर दङ, स्कुलफोर दङ, प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जोङो प्रेसार खालामदोंमोन। नाथाय बिथांमोनहा गोबां अजुहात होनानै दासिमबो खालामाखै। तबे बेनि बेलायाव जोङो माखासे रियेलिटिखौ नायनांगोन जे मैयासो दासो सोरबाया साख्रि मोनैनि थाखाय गावनि गामियाव स्कुल बानायनानै जुदि मास्टार जानायनि उद्देश्य लानानै खालामनाय स्कुलफोरखौ
जुदि जोङो खालामफानांगौ जायो 2016, 2017, 2018 सनाव गायसननाय स्कुलफोरखौबो जुदि जोङो बानायनांगौ जायो अब्ला जोंना नाम्बारा बिराद बुरजा जाहैयो। बेखायनो दिनै गभर्नमेन्टआ आरोबाव मोनसे पलिसि लादों जे छात्र आरो मास्टारनि जि संख्या बेखौ गोरोबहोनानै जे आसाम गभर्नमेन्टआ बुंदों जे मोनसे प्राइमारि स्कुलाव 30 जन बा 25 जन छात्र छात्री थानांगोन। बेनि बेलायाव जोङो बिटिसि आव बुंदों जोंनाव बेसेबां छात्र छात्री मोननांगौआ गोब्राब, बेखायनो जेरावहाय 15 जन छात्र छात्री दङ बे स्कुलखौनो इन्टेक दोननांगौ जोङो बिदि बुंदों। दा जोङो नुनो मोनदों जे जोंनि ओनसोलाव 15 जन माने 10 जननि खमाव 10 जननि खम थानाय स्कुलफ्राबो गोबां जोङो नुनो मोनदों। मानोना गार्जियानफ्रा गावनि फिसाफोरखौ गभर्नमेन्ट बर' मिडियामाव हराब्लानो खाथि खालानि प्राइभेट इंलिश मिडियाम CBSE कर्स जेरावहाय मोजां मोजां दङ बेवहाय फाथायहरनायखौ जों नुनो मोनदों। दा प्राइभेटाइजेसन जानायनि उनावहाय बर' बिजोंनि अबस्थाया मा जानो हागौ? बियो जोंनि बर'फोरनिल' समस्या नङा, समग्र भारतनि बियो मोनसे बे ट्रेन्डखौ नुदों जे दिनैहाय भारताव इउनिफर्म माने स्टेन्डार्डिं इउनिफर्म पलिसि लानानै इउनिफर्म कर्स जोङो इन्ट्रडिउस खालामनो हायाखै। स्टेट मोनफ्रोमबो स्टेटआव गावहा गावनि स्टेट बर्ड दङ। बेनिफ्राय जेनेरेलि दा जायफोर मोजां मोजां स्कुल दं बा गभर्नमेन्ट स्कुल दं सेन्ट्रेल स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै CBSE कर्स इन्ट्रडिउस खालामदों आरो बे एखे देशआवनो दिनै जोङो इन्टारनेशनेल बर्डनि स्कुल नुनो मोनो, आमेरिकान बर्डनि स्कुल नुनो मोनो। दा बिदियाव अलरेडि एडुकेशन पलिसिनि दारैनो गथ'फोरनो जोङो बिभिन्न धरननि इनफरमेशन नलेज जिहेतु होबाय, बेखायनो जोंनि भारतनि गथ'फोरनि गेजेराव नलेज आरो इनफरमेशनखौ लानानै पार्टिफोर थाबाय। बाहाय क्लास फैबाय जे सोरबा आमेरिकान बर्डआव फरायनाय बिसोरो ओरैबायदि स्टेन्डार्डनि, IB फरायनाय ओरैबायदि स्टेन्डार्डनि, CBSE फरायनाय ओरैबायदि स्टेन्डार्डनि, ICSE फरायनाय ओरैबायदि स्टेन्डार्डनि, स्टेट बर्डआव फरायनाय ओरैहाय बेबायदि फैदों। जायखिजाया जोङो बेबायदि बेलायाव आरो दानि गोदान भारतनि जिथु एडुकेशन पलिसि बेजों गोरोबफानानै जुदि भबिष्यतआव जोंनि भाषा संस्कृति लाखिनायनि फोथांनायनि फुवारनायनि बे उद्देश्यखौ लाफानानै आरो जोंनि गथ' गथायफोरखौ एमप्लयेबिलिटिखौ बारायहोनो थाखाय बिसोरखौ जिखुनु जायगायाव जिखुनु समाव जिखुनु परिस्थितियाव सास्टेइन खालामनो हानाय नलेज इनफरमेशन एडुकेशन जुदि होनांगौ जायो अब्ला आं बेखौनो बुजियो जे जोंहा बर'फोरहा गोदानै मोजाङै सावरायलायनानै मोजां मोनसे पलिसि एडप्ट खालामनानै एडुकेशन पलिसिनि सायावनो रिभिजिट खालामनो प्रयोजन दं। बर' बिजोंनि समस्याखौ लानानैनो माने गोबां बर' गौथुमफोरा सोमावसारबोदों आरो दिनैनि समाव बुंनाय जादों जे बिटिसि सरकारा गोबांथार फरायसालिफोर बन्द खालामनो थांगासिनो दङ ओरैनो बुंनाय जादों। दा बे बेलायावहाय बिटिसि सरकारखौ दाय होनो नागिरो। बे मिसा खोथा। माब्ला बिटिसिया मा नांनाय मा खारनावहाय बिटिसियाव बर' मिडियाम स्कुलखौ मानो बन्द खालामनांगौ? आंबोथ' बर' मिडियाम फरायनानै फैनाय। जोंहा मा बर' माबानि मिडियामनि प्रति बर' भाषानि प्रति बर' कला कृष्टिनि प्रति जोंहा मा सेन्टिमेन्ट गैया नामा? सोरबा संगठन खालामदों होननानै बिसोरहाल' बिराद सेन्टिमेन्ट दं नामा? एखे संगठनाव जोंबो खामानि मावबोदों आरो जोंनि समावहाय जेरैबायदि परिस्थितिमोन गुलिजों थैनायजों गेलेनानै जोङो बे संगठनाव थानानै जाथि सिबिबोदों। दिनैहाय जाय मानसिफ्रा बुंदों बिसोरो बलेर' लानानै स्करपिय' लानानैसो माने आन्दलन खालामनायनि ट्रेन्डखौथ' जों नुदों। जायखिजाया बर' मिडियामनि स्कुल मा होनो फोथैनो नागिरदों होननाय बेखौ ससियेल मिडियायाव गोबांथार नुदों। जायखौ सोरबाया जुदि बेखौनो जुदि सैथो होननानै साननानै लायो अब्ला बेनिफ्राय देरसिन आनफर्चुनेट बुजिनाय थानाय नङा। जोङो बिटिसि सरकार जानानै आं बेखौनो बुंबाय थादों बे एकर्डआव मोनसे लिरनाय दङ जे फार्स्ट बेहाय बे एकर्डआव लिरनायानो फर दि प्रटेक्शन अफ बड' लेंगुवेज कालचार ट्रेडिशन
लैंड राइट्स एक्सेट्रा एक्सेट्रा बेखौसो बुंदों बेखायनो आंनि बुजिनायाव जेसेबां जोङो जोंनि बर' भाषा संस्कृति हेरिटेज बासायनांगौ फेदेरनांगौनि बेलायाव जोङो बिटिसिनि जि रिसोर्सेस दं फुल दमै जोङो इनभेस्ट खालामनो हायो दा जों फैनि थामथि बर' गोरोबथा बिटिआर आरो बर' अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि थाखाय जोंनि थांनाय 27 जानुवारि खालि जोंनि एकर्ड जालांबाय दिल्लीयाव बर'फोरनि हाथियार लानानै सोमावसारनाय मोनब्रै माने एनडिएफबि हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपि नि गेजेराव आरो दा बे बिथिङाव नोंथांनि बुंनांगौआ मा आङो जाय बिथांमोनहा बे एकर्डखौ खालामबाय बिटिआरनि एकर्ड खालामबाय बिथांमोननो कंग्रेचुलेसनबो होयो धन्यबादबो होयो मानोना गासिबो जोंनि आन्दोलनकारि संगठनफ्रा मोखाङाव फैनानै बिसेसकै अस्त्रधारि एनडिएफबि बिथांमोनहा म्यानमाराव थानाय भुटानाव थानाय बा जोंनि बिटिसि सिङावनो थानाय हुलु हुला गासिबो फैजोबनानै बे एकर्डखौ समर्थन खालामफैदों आरो साइन खालामदों बेखौ जों नुनो मोनो जे बयबो शान्ति प्रतिष्ठा खालामनो थाखाय आगोलबोबाय आरो बे एकर्डखौ बे बिथिंजों जुदि नायोब्ला शान्तिनि मोनसे सुक्ति होननानै बुंजायो दा बे सुक्तिनि दारैहाय अस्त्रधारि मानसिफोरनो जे रिहेबिलिटेसन होनो आरो बिसोरनि केस उइथड्र खालामनायनि खोथा बुंदों बेखौ सरकारा जुदि मोजाङै मावफुङो अब्ला डेफिनेटलि बे एकर्डनि दारै जोङो माखासे सम लं लास्टिं होनाब्लाबो माखासे सम जोंनि समाजाव गोजोन थासारि फैगोन आरो बे जि सम मोनो गोजोन थासारि बे समावनो जोङो जोंनि गेजेराव गोबांथार खोथा बाथ्रा सावरायलायनानै भबिष्यताव आरो खुनु धरननि आन्दोलन खुनु धरननि माने गाज्रि आखायाव अस्त्र लालायलायनानै आन्दोलन खालामनाय बे कालचारखौ जोङो फोजोबनो हागोन मानसिफोरखौ जुक्तिमुखि आरो मानसिफोरखौ उन्नयनमुखि जोङो फोरोंलांनो हागोन यां जेनेरेसननो नलेज एडुकेसन होनानै जोंनि हारि आरो ओनसोलखौ बोरैहाय जौगाहोनो हागोन बेनि गियानखौ जों होनो हागोन माब्रैहाय राजनैतिक भाबै फुराफुरि बड'लेण्ड रायजोखौ जोङो सृष्टि खालामनो हागोन बेनि नलेज इनफरमेसन एडुकेसनखौ डेफिनेटलि जोङो जोंनि यां जेनेरेसननो होलांनो हागोन दा बे एकर्डखौ बेखायनो आङो मोजां बुंदों जे गासिबो आन्दोलनकारि संगठनफ्रा फैनानै बे शान्ति माबायाव प्रचेष्टायाव बाहागो लाफैदों आरो बिनि दारै जोंनि बड' समाजाव दिनैहाय उग्रपन्थी होननाय सासेबो गैला फारसेथिंजाय जोङो जुदि बे एकर्डनि दारै मा मोनखो मोनदिया बेखौ बिजिरनानै नायनांगौब्ला अब्ला मानसिफ्रा संजमि जानांगोन आं माबा मोनसे बुंगोन बे एकर्डआव थानायखौ नोंथाङा माबा मोनसे बुंगोन सोरबाया माबा मोनसे अबजारभेसन शेयार खालामगोन बेवहाय सोरबानाव जों खालामनाय एकर्डनि सायाव ओरै नेगेटिभ अपिनियन होदों होननानै जुदि सोरबाया सानो अब्ला बिनि सायाव सावरायनो रावबो हानाय नङा बिनि मेरिट्सनि सायाव जों सावरायनांगोन बिनि डिमेरिट्सनि सायाव जों सावरायनांगोन दा बे एकर्डआव जि कमिटमेन्ट भारत सरकारनि बेफोरनि सायाव जोङो थन्न बिजिरनानै नायनो प्रयोजन दं जेरैहाय बिटिसिनि जायगायाव बिटिआर खालामदों बिनि बिटिआर खालामनायनि मिनिङा मा इन्टेनसना मा अबजेक्टिभसा मा बेनि दारै बिटिसिआव बिराद माबा मोनसे चेन्ज परिबर्तन फैदों नामा बेफोरखौ बिजिरलायनो प्रयोजन दं जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि होननानै बुंदों बिटिसिआव बयनिफ्रायबो जौसिन अफिसारखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनदों आरो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आसाम गभर्नमेन्टनि सेक्रेटारि एन्ड कमिशनार एन्ड सेक्रेटारि रेंकनि जागोन होननानै जोंनि बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ दा बेखौ माबा मोनसे खारनावहाय चिफ एग्जिकिउटिभ अफिसार होननानै बिथांमोनहा लिरनानै लाबोफिनदों माने बिटिसिनि
बयनिख्रुइबो जौसिन अफिसारनि स्टेटासखौ गाहायाव लाबोफिननानै बिथांमोनहा सान्थि मोनदों बा बेखौनो मानिनानै लाबोदों। दा बेनि इन्टारप्रिटेसन थागोन आरो खारन थागोन, अबजेक्टिभ्स आरो इन्टेनसन थागोन। बेनि सायाव जोंहा गोबां सावरायनांगौ दङ। जोंनि पलिटिकेल हेड बेखौ जोङो चिफ आरो डेपुटि चिफ होननानै बुंदों। दा बिथांमोननि जि स्टेटास बियो केबिनेट रेंकनि, दा बेखौ चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होननानै रोखायै लिरनानै लाबोफिनदों। दा बिनि इन्टेनसन, बिनि इन्टारप्रिटेसन, बिनि सायाव जोंहा सावरायनांगौ दङ। बे एकर्डआव प्रथमावनो बुंदों जे बिटिसिनि हा एरियाखौ, गामिखौ दानख'नाय आरो सोदेरनायनि थाखाय मोनसे कमिसन बानायनाय जागोन। दा बे कमिसना सोर बानायगोन? आसाम गभर्नमेन्टआ बानायगोन। बेवहाय बिटिसिनि गामिखौ दानख'नांगौ होननानै आन्दलन गोबां बोसोरनिफ्राय जाबोगासिनो दङ। सोदेरनो हानाय नङा। सानजाहा जुदि सोदेरनो नागिरो अब्ला एखे कमिसन खालामनाय मानसिफोरनि बै ग्रुपनि मानसिफ्रानो सानजाहा आन्दलन खालामहोगोन आरो बुंहोगोन जे 1 इन्सि बड'लेण्डआव सोनो मोननाय नङा आरो सोयोब्ला आसामा जोंगोन, अर जोंगोन। बेनिफ्राय बे कमिसना बुंगोन हानाय नङा सोदेरनो, बे सोदेरनाय आइडियाखौ द्रप दोननाय जाथोंसै। सेकेन्डआव एखे मानसिफ्रानो जोंनि बड'लेण्डआव आन्दलन खालामहोगोन जे जोंनि गामिखौ दानख'नांगौ, नैबे एरियाखौ दानख'नांगौ। अब्ला कमिसना बुंनोसै जे उमुक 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 गामिखौ दानख'नांगोन, नङाबा आन्दलना ओरै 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 जागासिनो दङ। बे हिसाबै बड'लेण्डनिफ्राय, प्रेजेन्ट बिटिसिनिफ्राय बिराद बुरजा गामि दानख' जानायनि आशंखाखौ जों इतिमধ্যে नुखाबाय। दा बियो मोजां जाखो ना गाज्रि जाखो जों बुंनो हाला। किन्तु पर्यायक्रमे भबिष्यतआव जिहेतु जोङो बिएलटिआ बे एकर्डखौ खालामदों, रायज्लायलायनायनि गेजेरजों गामि सोसननाया जादों, बेखाय जोङो हाइकर्ट, सुप्रिम कर्टसिम थांगोन जे गामि मोनसेबो दानख'नो मोननाय नङा। बे गामिया बिएलटिनि 2003 सननि एकर्डनि दारैसो जादों। जोङो बेखौ जेसेबां हायो हमथानानै दोननो थाखाय सेस्टाखौ खालामगोन। जोंनि गामिखौ सोनायाव आसाम गभर्नमेन्टआ बै समावहाय कमिटि दानानै, सिगां एजिपिनि दिनावहाय मोनसे कमिटि दानानै सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ डिसिसन लादों आरो उनावहाय कंग्रेस गभर्नमेन्ट फैयोब्ला कंग्रेस गभर्नमेन्टआबो केबिनेट रेंकनि मेम्बारफोरखौ कमिटि दानानै सावरायलायनानै बे गामिफोर थिसननायनि बेलायाव बिथांमोनहाबो केबिनेट डिसिसन लादों। आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानाय बे गामिफोरनि सायाव एकर्डआव आसामनि चिफ सेक्रेटारि, भारतनि हम जइन्ट सेक्रेटारि इनचार्ज नर्थ इस्ट आरो बिनिफ्राय जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साथामबो सिगनेचार होदों। बेखाय जोंनाव जेसेबां गामि हाबदों बेखौ गुबुन गुबुन संगठन दलनि मानसिफ्रा जेसेबांखि हाइकर्ट, सुप्रिम कर्ट खालायाखैमोन मानो, हाइकर्टआबो सुप्रिम कर्टआबो बे गामि दानख'नायनि राय होनो हायाखै। दा नैबे एकर्डनि दारैहाय आनफर्चुनेटलि बे गामिखौ दानख'नाय जागोन होननानै जि सिगनेचार होलायलायबाय, बियो खुब आनफर्चुनेट। जोंनि नेताफ्रा बेखिनि सेन्सआ थानांगौमोन जे बेखौ कमिटमेन्ट होनाय लोगो लोगोनो बिटिसिनि एरियाया बेसेबां दानख' जागोन। जोङो बर'फ्रा बा बिटिसिनि रायजो राजाफ्रा गासिबो जाथि गस्थिखौ मोजाङै जुदि लाखिनानै बिसोरनि समर्थन लानानै बिटिसिखौ सालायलाङा, बा बे बाउन्डारिनि खोथायानो जाथों बा गुबुन गुबुन जौगानाय बिथिंनि खोथायानो जाथों, गासिबो रायजो राजा माने मोनफ्रोमबो जाथि गस्थिफोरखौ जयै लाफानानै जुदि खामानि मावलांनो हायाब्ला अब्ला गोबांथार गाज्रि सम आरो परिस्थिति जों नुनो मोनगोन। बे गोरोबथानि गेजेरजों बर' गथ' समाज काउन्सिल दानायनि बाथ्रा फैदों। औ, बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट नांगौ, बेखौ आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थानाय जादोंमोन। जों बिएलटिआ जेब्ला बिटिसि गठन खालामदों बे समावबो बिनि खोथाया सावरायलायबाय थानाय जादोंमोन। नाथाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो बै समावहाय पलिसिया गैयैयाव जों खालामबोनो हायाखै। किन्तु लासै लासै परिस्थितिया चेन्ज जाबाय थादों, रियेलाइजेसन फैदों।
बिटिसि दानाय लोगो लोगोनो राभा हासं मिसिं काउन्सिल टिवा काउन्सिल देउरि काउन्सिल इत्यादि इत्यादि आसामाव सृष्टि खालामनाय जादों बे हिसाबै बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायबो मोनसे सेपारेट एन्टिटी होनांगौखौ आसाम गभर्नमेन्टआ रियेलाइज खालामदों आरो नैबे एकर्डनि दारैहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानायनि मोनसे सेटेलाइट फर्माव बेखौ एग्रि जादों बेखायनो जों सानो जाय एरियाया बिटिसिआव हाबला कन्टिगुवास आरो ट्राइबेल मेजरिटी गामिफोरखौ सोनांगौ आरो जाय बर' गामिया कन्टिगिउटिनि आन्दाराव फैया कन्टिगुवास एरियायाव फैया आरो जाय गामिया गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव दङ बिसोरखौ लाजोबनानै बे काउन्सिलखौ दानांगौ थाबैनो दा बर'फोरनि जेनाखि गोसो सिंनि लुबैनाय गोरबोजों हांख्रायनाय बड'लेण्ड आलादा रायजो बेनि सिमाङा माबे जाबावगोन जों अलरेडि बड'लेण्ड जे जोंनो नांगौ बेनि बेगरखौ जोंनि हारियाव जोङो बेगर फोना दोनबाय नङा होमबा जेनेरेशन आफ्टर जेनेरेशन बियो कन्टिनिउ जानांगौ आरो कन्टिनिउ जालांगोन होननानै जों आसा खालामो जोंनि जेनेरेशना आन्दलन खालामदों जोङो खुब इमोशनेल जोङो रायजोखौ जेरैखि जानांगौ थैनाय थांनाया जेबो खोथा नङामोन बेखायनो एराउन्ड 10,000 सेंग्रा सिख्ला बिमा बिफा बिदा फंबाय थैनायावबो जों गियाखै दानि गथ'फ्रा साबसिन सोलोंथाइ मोनबाय बेटार एडुकेशन बिसोरो मर सास्टेनेबल जोंनिफ्राय साबसिन बर'फोरनि समस्याखौ प्रेजेन्टेसन होनो हागोन वर्ल्ड कमिटिनो जोङो इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे सापर्ट बा बे रोखोम लानो हायाखैमोन किन्तु आं सानो जोंनि यां जेनेरेशना जोंनि फिसाफ्रा बे बेलायाव जेबो अभाब जानाय नङा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि सापर्ट बा बेकआप विभिन्न धरननि जुदि लानांगौ जायोब्ला बिस्रा बे केपासिटिया थागोन आनफर्चुनेटलि नैबे एकर्डआव मोनसे प्रिम्बल बे एकर्डआवनो बिटिआर एकर्डनि प्रिम्बलाव मोनसे लिरनाय जादों फाइनाल सल्युशन होननानै बेवहाय रायखांनाय जादों आरो गभर्नमेन्टनि इन्टेनसना बेनो जे बिटिआरनि जि एकर्ड जाबाय बेनिफ्राय बर'फोरनि समस्यानि सायाव भारत सरकार बा आसाम सरकारा फार्दार सोरबा आन्दलन खालामब्लाबो बेनि सायाव रायलायला बा बेबायदि मोनसे सुक्ति खालामलायनाय जानाय नंला बेखौनो मिन खालामदों दा आं बुजिया दैदेनगिरि बिथांमोनहा माबे खारनाव माबे इन्टारप्रिटेसनाव मबे अबजेक्टिभआव बे फाइनाल सल्युशन वार्डखौ सोदेरनानै होफादों मोनफा मोनफा वार्ड मोनफा मोनफा दारि खमायानो एकर्डनि बेलायाव मिनिं थायो दा बेफोरो गिख्रंथाव मोनफा मोनफा इन्टारप्रिटेसन गोनां वार्ड दा बेखौ बोरैहाय मानिनानै बे एकर्डआव सोदेरदों आं बुजियाखै थारमाने बड'लेण्ड सोमावसारनायनि लामाखौनो गोथै होनाय जादों बिटिआर गोरोबथाया आन्दलनखौ खालामनो हागोन गाबोन समफोर सोरबाया दस्रा संगठन खालामनानै आन्दलन खालामनो हागौ गणतान्त्रिक भाबैबो खालामनो हागोन आरो सोरबाया अस्त्र लानानै खालामोबो जानो हागौ जुद्धबो खालामनो हागौ किन्तु नैबे फाइनाल सल्युशन होननायनि मिनिङा जाहैबाय आसाम सरकार भारत सरकारा बर'फोरनि गोदान माबा मोनसे समस्या लानानै फार्दार एकर्ड खालामा फार्दार रायलाया बेखौनो मिनिं खालामदों रायजो राजाया लुबैनाय बड'लेण्डआ होमबा सिमाङै जाना थासिगोन बिथांमोनहा जि खामानि मावबाय बेखौ जोङो दा नैबे समावहाय जुदि सरासनस्रायै सावरायलायो बेबायदिनो नुयो मानसिफ्रा बिदिनो बुंलायलायदों जे एबसुआ मानो बे एकर्डनि दारैहाय बर'फोरनि जि बड'लेण्डनि सिमां बेखौ मानो गाथेनानै फैखो तबे आं सानो जोंनि यां जेनेरेशना बेबायदि मुर्ख जानाय नङा बिथांमोनहा जथेस्थ गियान मोननाय जेनेरेशन जागोन आरो भबिष्यताव राजनैतिक भाबै सामाजिक भाबै बयखौबो लानानै मा रोखोमै गोदानै पलिटिकेल स्ट्रेटेजि खालामनांगौ
बिथांमोननि नलेजाव फैगोन। फैगौ समाव बिपिएफनि रला मा जागोन? बिपिएफआ प्रथम बिटिसि दाजेननायनिफ्राय जोङो बुजिदों जे बर' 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 होननाय आरो बेनि दृष्टिभंगिजों जोङो बड'लेण्डखौ दाफुंनो हाया, बा बे ओनसोलावहाय सान्थि प्रतिष्ठा खालामनो हाया, बा बे ओनसोलावहाय अर्थनैतिक उन्नयन लाबोनो हाया। जोङो जेब्ला प्रत्येक जाति गस्थिफोरखौ लाफानानै राजनैतिक भाबै मोनसे सिंगल एजेन्डा एखे दृष्टिभंगिजों जों जेब्ला आगोललांनो हागोन, अब्ला बड'लेण्डआ दाफुंजागोन, ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालामनो हागोन। बयनिबो मोनफ्रोमबो जाति गस्थिनि भाषा, साहित्य, संस्कृति उन्नयननि थाखाय, जौगानायनि थाखाय जुदि जोङो जयैनो सिन्था खालामलायनानै मावफुंनो हायो, अब्ला बड'लेण्ड सृष्टि खालामनांगौनि खोथाखौ बे गुबुन गुबुन हारि माहारियानो बुंग्रोगोन जे जोङो आसामाव थायोब्ला बे सुबिदा मोनाखैमोन, किन्तु बड'लेण्डआव जोंहा बे सुबिदा दङ, आरो बड'लेण्डआ जुदि आलादा रायजो जाथारमारो बेवहाय जोंहाबो अंखिदार हिसाबै जोंनि भाषा साहित्य गासिबो जौगाहोनायनि बेलायाव जोङो साबसिन सुबिदा मोनगोन। बिथांमोनहा डेफिनेटलि 100% बिसासाव फैगोन। दा बिपिएफ दल हिसाबै जोङो बेखौनो खालामदों, बयबो जाति गस्थिनि मेगन गुनु मानसिफोरखौ लानानै बिपिएफ दाफुंजादों, आरो बिपिएफआल' मोनसेल' राजनैतिक संगठन दिनै बिटिसिआव जायआ मोनफ्रोमबो जाति गस्थिनि आस्था मोनदों, बिसास खालामजादों। बेखायनो बिटिआर एकर्डखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जेसेबांखि बायदिसिना सिमां नुवामोन मानो, बियो बेवहाय खाथिनाय नङा। बिथांमोनहा इभेन ओरैबायदि सिमां नुदोंमोन जे बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिटिसिनि बिपिएफ गभर्नमेन्टखौ सिफायगोन आरो गावसोरखौ इन्टारिम काउन्सिल दागोन, बेखौ बिथांमोनहा आसा खालामदोंमोन। बे समावनो जोङो बुंदों जोंनिया जाहैबाय इलेक्टेड गभर्नमेन्ट, बेखौ सोरलाय सिफायबायनो हानांगौ। कनस्टिटिउसनाव बेखौसो लिरदों जे इलेक्टेड गभर्नमेन्टआ टाइम अभार जुदि जायो, टेन्युरा जुदि अभार जायो, अब्ला 6 मान्थ्स बिसोरनो सालायनो हायो, आरो 6 मान्थ्सनि गेजेराव इलेक्शना जाथारनांगौ। बिथांमोना बेखौबो सेस्था खालामदोंमोन जे जोंनि माबानि बिपिएफनि टेन्युरा जिहेतु 27 फेब्रुवारियाव जोबो, 27 फेब्रुवारिसिम सालायनो होनानै बेखौ सिफायनानै गावसोरखौ इन्टारिम काउन्सिल दानांगौ होननानै दाबिबो खालामदोंमोन। किन्तु जेब्ला जों बुंबाय जे नोंथांमोननि खोथा, गभर्नमेन्टखौ जोङो बुंदों नोंथांमोननि खोथा, बिथांमोननि बुंनायखौ मानियोब्ला मानि, किन्तु जोंहाबो ड्राफ्टिंआ अलरेडि जोङो रेडि जानानै दङ जे लोगो लोगोनो 1 मिनिटावनो जों कर्टआव थांगोन, कर्टआ मा भार्डिक्ट होगोन नोंथांमोननि अबस्थाया मा जागोन, लाजिनांगोन। गतिके बेफोरखौ नुजोबनानै भारत सरकार, आसाम सरकारा बे आइडियाखौ द्रप दोनदों। बिथांमोननि जि दाबि खालामनाय बेखौ बे जानो हाया होननानै बुंनायफ्राव जों इन्टारिम गभर्नमेन्ट दानायनि जेनाखि कनसेप्ट बेखौ द्रप खालामनाय जादों। बड'लेण्ड सोरखार आरो बिपिएफआ बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौ होननानै बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव बिल पास खालामनाय जादोंमोन, आरो बेखौहाय मिरु सरकारनो दैथायहरदों। जेब्ला छत्तीसगढ़ दाबाय, जेब्ला झारखन्ड दाबाय, जेब्ला उत्तराखन्ड दाबाय, बे समावहाय ओरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्दलन खालामबाय थाबाय, एनडिएफबिफ्राबो आन्दलन खालामबाय थाबाय। बे हिसाबै जोङो बिएलटिफ्रा जिहेतु दा बिपिएफ सरकार दानानै बे बिटिसिखौ सालायगासिनो दं, जों जे बड'लेण्ड आलादा रायजोखौ नागाराखै, बा जों जे लुबैयो, बेनि थाखाय प्रथमबारनि थाखाय काउन्सिलब्लाबो बियो मोनसे गभर्नमेन्ट नंगौना नङा, काउन्सिलनिनो बियो एसेम्ब्लि नंगौना नङा। ओंखायनो जोङो एसेम्ब्लियावनो, बिटिसिनि एसेम्ब्लियावनो रिजलिउसन लानानै जे प्रेजेन्ट बिटिसिखौ फुराफुरियै आलादा बड'लेण्ड सृष्टि खालामनांसिगौ होननानै जोङो थ्रु स्पिकार आरो थ्रु सेक्रेटारि, जोंनि बिटिसिनि मा होनो सेक्रेटारि एसेम्ब्लिनि, बिनि दारैहाय
आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार साफ्रोमनोबो कनसार्न माबाफोरनो अथरिटिनो जोङो बे माबाखौ डिसिसनखौ दैथायहरदों बियो हिस्टोरिक मोनसे डिसिसन दिनै रायजो राजाफ्रा बुजिया जानो हागौ ओरैनोसो साननो हागौ किन्तु अबेबा मोनसे समाव जेब्ला बड'लेण्ड आलादा हादोर दानायनि कच्छना फैगोन अब्ला नैबे जि डिसिसन लानानै हरदों बेफोर मोनफा मोनफा बिराद गिदिर डकुमेन्ट जागोन खारन बिटिसि एसेम्ब्लियाव डिसिसन लाबायब्ला जोङो दिनै पलिटिकेलि जि हायो जोंखौ स्ट्रेंथेन खालामनो सेस्था खालामदों अबेबा मोनसे समाव जुदि आसाम एसेम्ब्लियाव जोङो बेबायदि इनफ्लुयेन्स जुदि खालामनो हायो आसाम एसेम्ब्लियाव जों डिसिसन लाहोनो हागोन आरो बेनि थाखाय जोंहा आप्रान सेस्था थानांगोन बेखौ साननो नाङा जे जोंहालाय 12 जन 14 जनल'सो मेक्सिमाम 14 जनल'सो मेक्सिमाम 20 जनल'सो जोङो एमएलए मोनगोन माब्रैहाय जोङो आसाम एसेम्ब्लियाव डिसिसन लाहोनो हागोन बिहाराव लालु प्रसाद जादबआ बुंदोंमोन आंनि गोथै हाखराव झारखन्ड बानाय होननानै किन्तु थाङै थुङै बे लालुआनोथ' डिसिसन लाहैनांदों बिहार एसेम्ब्लियाव जे झारखन्ड आलादा हादोरखौ सृष्टि खालामनांगौ होननानै बिथाङानो भारत सरकारनो रेकमेन्डेसन हरनांदों गतिके जोंनि बेलायावबो आसामाव बे रोखोम मोनसे परिस्थिति बानायनो बे रोखोम राजनैतिक भाबै जोङो गावखौ स्ट्रेंथेन खालामनायनि स्ट्रेटेजिया जेब्लाबो थानांगोन बड'लेण्ड सोरजिनाय बा सेपारेट स्टेट सोरजिनायनि बाथ्रा बेहाय जोङो गुबुन रायजोनि बाथ्रा जों रायखाङोब्ला नुनो मोन्दों नोंथाङानो बुंबाय जे लालु प्रसाद जादबआ माने झारखन्ड होनायाव गैयामोन किन्तु पलिटिकेल नेगोसिएसना बे बिथिंखौ लाबोनाय जादों सोरजिनो हादों झारखन्डखौ बिदिनो तेलेंगानानि बाथ्रा फैदों बा उत्तराखन्डनि बाथ्रा गोबां जेनाखि रायजो दानाय जादों आलादा रायजो दानाय जादों बेवहाय मोनफ्रोमबो नुनाय जादों जे पलिटिकेल नेगोसिएसन बाथ्रा दा बिपिएफआ मोनसे गोख्रों पलिटिकेल पार्टि जानानै दङ बड'लेण्डआव आरो बे बिपिएफ दोलोनि फ्रायनो माने आथिखालसिम 2004 मायथाइनिफ्राय आथिखालसिम माने आसाम सरकारानो जा बा मिरु सरकारानो जा मोननैयावबो माने एलायन्सआव दंबाय थायो अब्ला नोंथांमोननि बे बिपिएफ हान्जाया बे बड'लेण्ड सृष्टिनि थाखाय पलिटिकेल नेगोसिएसननि गेजेरजों मानो बे एरेन्जमेन्ट खालामनो हायाखै बिटिसि सालायबाय थादों बे समावहाय आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आन्दलनखौ दैदेनबाय थादों आखायाव अस्त्र लानानै एनडिएफबिआ आन्दलनखौ दैदेनबाय थादों बेनिखाय जोङो बिएलटि हिसाबै जि फिसा एरेन्जमेन्ट बिटिसि लाबोबाय आलादा हादोर लाबोनायनि आन्दलन सालायग्रा बिथांमोनहा बे संगठनफ्रा सरकारजों रायज्लायनानै आलादा हादोर सृष्टि खालामनानै लाबोनो हाथों बेनि थाखाय जोङो आगसिजों आगदाथिं जेरैबायदि सहाय खालामनांगौ सेक्रेटलि बा अपेनलि जोङो बेखौ मावबोबाय थादों आनफर्चुनेटलि दिनैहाय बे आन्दलनकारि संगठनफ्रा बिटिआर एकर्ड खालामबाय माने आन्दलन आरो फार्दार खालामनाय जानाय नंला बेनि मिनिंखौ पाब्लिक रायजो राजानो मिथिहोसारनाय बायदि जाहैबाय दा बेनिखाय जोंनो आलादा हादोरखौ नांगोन जोङो बेखौनो बुंदों जे आखाइजों आथिंजों इन्जुर जोनानै दरजा जोनानै आन्दलन खालामनो जोंहा प्रयजन गैला राजनैतिक भाबै जोङो आन्दलनखौ खालामनांसिगोन दा बे बेलायाव जोङो बिटिसिखौनो साबसिननिफ्राय साबसिन जौगाथायनि बेलायाव ध्यान होनानै ओरैबायदि मोनसे आलादा मोनसे महर होनांगौ बिटिसिखौ जे बिहाय गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैनाय लोगो लोगोनो ओरैबायदि फिल खालामो जे जोंथ' आसामाव गैया बेथ' आलादाथार बिनि कालचार बिनि सोलिनाय आखल गियान रायज्लायनाय बेफोरो आसामनि बायदि नङा नैबे जायगानि जि सोलोंथाइनि बेलायाव जि पलिसि बा इमप्लिमेन्टेसन बेयो आसामनि बायदि नङा बे ओनसोलनि जाथायनि बेबस्था आसामनि बायदि नङा बहुत साबसिन बे जायगानि मा होनना बुङो बेखौ कनजारभेसन एनभायरनमेन्ट आसामनि बायदि नङा बेवहायथ' मानसिफ्रा बिराद कनसियास सिभिलाइज्ड मर सभ्य
बेफोरखौ जोङो खालामनानै जुदि लानो हायो थाबैनो गुबुन जायगानि मानसिफ्राबो बुंगोन अर्थनैतिक भाबै जुदि जोङो स्वाबलम्बी जानो हायो शिक्षायाव जुदि जोङो आगोलनो हायो समग्र फिल्डआव जुदि जोङो आसामनिफ्राय साबसिन खालामनानै लानो हायो बयबो सापर्ट खालामगोन जे बे बिटिसिआ आसाम बायदि नङा आसामजों दोनोब्ला बिसोरो बे बेकवार्डसो जानानै थागोन बेखौ आलादा होनांसिगौ गेलेनाय दामनाय देनाय समग्र फिल्डआव जोङो आसामनिफ्राय साबसिन आगोलांनो हानायखौ वर्ल्ड कमिउनिटिनो जोङो देखायनो हानांगौ आं सोंदों जे नोंथांखौ जे बिपिएफ दोलोआ आसामनि जोंनि खुंथाय रुलिं आरो मिरुनि खुंथाय रुलिं जि समाव कंग्रेसआ सरकार दायो आसामाव बा मिरुआव बेव समाव नोंथांमोना कंग्रेसजों लोगो जादोंमोन जि समाव बिजेपिआ दा रुलिं खालामगासिनो दङ बिथांमोनजों नोंथांमोना लोगो जानानै दङ दा बेबायदि सत्तेयाव मानो नोंथांमोना माने पलिटिकेल नेगोसिएसननि गेजेरजों बड'लेण्डखौ लाबोनो हायाखै बड'लेण्डआ ओरैनो पलिटिकेल नेगोसिएसन खालामब्रबबानोथ' जानाय बुस्थु नंला आं बेखायनो दहायनो बुंदों नोंथाङा बुजिखोना बुजिदा जे जोङो बिटिसि सालायगासिनो थानाय समावहाय आन्दलनकारिफोर दङमोन संगठन दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामबाय थादोंमोन बेनिफ्राय एनडिएफबि अस्त्र लाना आन्दलन खालामबाय थादोंमोन बयबो रायजो राजा इनक्लुडिं जोंखौ लाफानानै जों आसा खालामदोंमोन बिथांमोननि दारैनो बिथांमोना जेरैबायदि पाब्लिकआव बुंबाय थादों जे न' सेपारेट स्टेट नर्थ इस्ट न' सेपारेट स्टेट नर्थ इस्ट आन्दलनाव थांबाय थागोन आन्दलन जाबाय थागोन बे खोथाखौ जाय बिथांमोनहा बुंदों बिथांमोननि दारैनो बे आलादा हादोरा सृष्टि जाहैगोन जों बेखौनो आसा खालामदोंमोन खिन्थु दिनै बिटिआरनि एकर्ड खालामबाय दा बे परिस्थिति फैबायब्ला अब्ला अदूर भबिष्यतआव जोङो राजनैतिक भाबै आन्दलनखौ बिपिएफआ लांबाय थागोन दा नोंथांमोना आलादा रायजोनि थाखाय आलादा रायजोखौ बोरै सृष्टि खालामहैनो हागोन बेनि थाखाय जोङो राजनैतिक भाबै बे आन्दलनखौ लांबाय थागोन आन्दलन माने हाइवे होबथानाय रेलिअ लाइन गाबथानाय बेखौ नङा जोङो बुंदों राजनैतिक भाबैसो जोङो बे आन्दलनखौ खालामगोन बड'लेण्डखौ मोनगोन ने बर'फोरा मोनगोन जा यां जेनेरेसननो नोङो जुदि मोजां नलेज होनानै हायो मोजां स्ट्रेटेजि एडप्ट खालामहोनो जुदि हायो दिनै नङा गाबोन एक बोसोराव नङा 10 बोसोराव नङा 20 बोसोराव नङा 100 बोसोरनि उनावब्लाबो बे बड'लेण्डखौ जों सृष्टि खालामनांगोन जोङो बड'लेण्ड मोननांगौ मोनसे आलादा पलिटिकेल जोंनो सेपारेट पलिटिकेल एन्टिटि नांगौ होननाया जोंनि जेनेरेसननि नङा जोंनि बिमा बिफानि जेनेरेसननि नङा आबै आबौमोननिफ्रायनो फैदों ब्रिटिशफ्रा जेब्ला रुल खालामदोंमोन आहमफ्रा जेब्ला बाहाय रुल खालामदोंमोन बे समनिफ्रायनो नांबोबाय थादों बे समनिफ्रायनो सेपारेट पलिटिकेल एरेन्जमेन्टनि खोथाया बाहायनो फैदों बै समाव रायजो दानि बेलायाव मोनसे इन्डियान डेम'क्रेसिनि सिङाव फेडारेल स्ट्राक्चारनि सायाव आलादा रायजो गतिके बेखौ मोननाय नङा दिनैनो जोब्बाय आं बेखौ साना जों जेरैहाय जोंनि आबौ आबैमोन बा आजै आजौमोनहा जायखौ लुबैदोंमोन फैयै फैयै जोंनि जेनेरेसनाव जों जेरै बिटिसि खालामनो हाबाय जोंनि उननि जेनेरेसना बियो गोलावबो थांनो हागौ बिथांमोनहा मोजां स्ट्रेटेजिक भाबै खामानि मावलांनानै आलादा रायजोखौ सृष्टि खालामहैथारनांगोन दा जों फैनि बर' समाज दिनै नुबाय बर' माहारियाव गासिबोयावनो गावस्रानाय धोरोमनि बेलायाव जों दिनै आलादा आलादा जानानै दङ फरायसाफोरनि गेजेराव आलादा आलादा कनसेप्ट दङ राजखान्थिनि बेलायाव खावनै जानानै दङ गोबांथार बिथिङाव जोङो दिनै ज' जानो हालायाखै जों बबे लामाजों बबे कनसेप्टजों जों ज' जानायनि बाथ्रा साननो हागोन जोङो दा भारताव दं नङा होमबा भारतआ मा देश गणतन्त्र देश गतिके बे गणतन्त्रनि सिङाव जोङो बिलिफ बिश्वास खालामनाय सेकुलार होनना बुंदों नामा गतिके नोङो जेब्ला सेकुलार देशआव दङ नोंनि बिश्वास खालामनाय नोंनि इसोर फुजिनायनि सायाव नोंहा बुंनांगौ गैया बे इन्डिभिजुवेल मेटार इडिअलजिनि सायाव बयबो ज'जै जानो हागोन आं फोथाया बिसि फिसायनि गेजेरावनो न'खरनि रायजो जानायाव मोनसे इस्युनि सायाव मा माइ गायनो
माइब्रा गायनो ना जोसा गायनो बेखौ लानानै सानैनि गेजेरावहाय डिफारेन्स सावरायलायोब्ला एखमब्ला सोरबाया बुंनो हागौ देग्लाय जोसा गायनोसै सोरबाया बुंनो हागौ माइब्रासो गायगोन बेबायदि फैयो गतिके बृहत मोनसे समाजनि गेजेराव सात्रफोरनि गेजेराव जे एखे अपिनियन जाजोबनांगौ आं बेखौ साना तबे कम्पिटिसन फैनांगौ साबसिननि थाखाय कम्पिटिसन फैनांगौ दिनै गावस्रालायनाय संगठन जुदि फैदोंब्ला अब्ला बे संगठनफ्रा बबे संगठना जाथिनि थाखाय बा भाषा संस्कृति शिक्षा अर्थनीतिनि थाखाय सोर साबसिन मावनो हायो सोर साबसिन पलिसि लाबोनो हायो बेनि थाखाय बिथांमोना मावनांगौ आरो बे हिसाबैसो समाजनो कन्ट्रिबिउसन होनांगौ धोरोमनि बेलायाव बे इन्डिभिजुवेल मेटार जाहैबाय जोंना बर'फ्रा बुंनो नागिरो जे बाथौआनो गुदि गोदो गोदायनिफ्राय फैदों नंगौ बियो इतिहासाव दङ जे जुग जुग रामायण महाभारत जुगनिफ्रायनो रामायणखौ जुदि 5000 इयार्स हमो बे 5000 इयार्सनिफ्राय दिनै बाथौआ सास्टेन खालामबोदों एसे खम माबायाव बेखौ दिनै रिफर्म खालामनायनि खोथा फैदों आरो मावबाय थादों स्क्रिप्ट गैया जादों बबेबा मोनसे समावहाय बाथौनि स्क्रिप्टखौ धंस खालामदों सोरबाया दा बे हिसाबै बे स्क्रिप्ट सृष्टि खालामनायनि बिबानखौ दिनै बाथौआरिफ्रा नाजावनो नागिरदों बे गोनो गोथोनि समावहाय पृथिबिनि जेसेबां धोरोम दङ बिलिफ बिसास बायदिसिना बेयो जोंनि मानसिफोरनि सायाव इनफ्लुयेन्स फैदों जयगुरु जादों सोरबा ब्रह्म जादों सोरबा ख्रिस्टियान जादों सोरबा बौद्धिस्ट जादों आरो गणतन्त्रनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बे अधिकारखौ मोनबाय नालाय गावनि गोसोबायदि बे धोरोमफोरखौ नाजावना लादों आं सानो गावनि बिश्वासखौ गावनि गेजेरावनो दोननानै इसोरखौ जुदि फुजिलाङो अब्ला बियो ख्रिस्टियान जानाय बाथौ जानाय ब्रह्म जानाय जयगुरु जानाय बौद्धिस्ट जानाय बिनि दारैहाय जोंहा जाति हिसाबै थांना थानायाव जोंनि भाषा संस्कृति थांना थानायाव इसिबां हेम्पार गोग्लैनाय नङा तबे मोनफ्रोमबो जाति गस्थिया गावहा मोनसे ट्रेडिशन थायो हेरिटेज थायो बे बुस्थुखौल' नागारनो नाङा ख्रिस्टानानो जाथों बाथौआनो जाथों जोंनि भाषा जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि हेरिटेजखौ जोङो नागारनो नाङा धोरोमनि खोथाजोंल' थांनो नाङा जोंनि जाथिया मानि थाखाय थांना थादों जोंनि भाषाजों बे भाषा रायलायनायखौ गारनो नाङा जोङो माजों थादों जोंनि गाननाय जोमनाय ट्रेडिशनजों बेखौ गारनो नाङा जों माजों थांदों जोंनि मोसानाय खननाय दामनाय देनाय जोंनि जि मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट जोंनि जि मोसानायनि पेटार्न बेफोरजों जोङो थांनानै थादों दा बेफोरखौ नागारनो नाङा दा जों फैनि नोंथांनि जिउनि सायाव नोंथाङा गिबियावनो बुंखाबाय नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा दा नोंथांनि सांसारिक जिबननि बाथ्रा जों बुंनो नागिरदों नोंथाङा दा माने गावनि अनजालि बिसिखौबो खोमानो गोनां जाहैबाय नोंथाङा गोबां बेस्थ थायो दा नोंथाङा राजनितिनि थाखाय बबे समखौ होनाय जायो आरो समाजनि मा समखौ नोंथाङा बांसिन होनो सानो नंगौ आनफर्चुनेटलि आंनि हिन्जावा लास्ट 11 इयार्स केन्साराव भुगिनानै दंमोन आरो थांनाय 25 तारिख फेब्रुवारियाव रुंसारि जालांबाय बिनि जि जोंहा हारियाव ट्रेडिशनेलि जि जोंहा रिचुवेल्सफोर दङ बेफोरखौ आङो फोजोबबाय दा जिहेतु आङो व्यक्ति हिसाबै आंनि जिबनखौ राजनितिकआवनो दोननानै जोंनि रायजो राजाखौ जोंनि प्रत्येक जाति गस्थिनि गांनाय उखैनाय बिसोरनि एसपिरेसनखौ जेसेबां हायो राजनैतिक खमथायावनो थानानै मावलांनो आङो ओंखारबोदों अलरेडि आं बाहाय 15 बोसोर जाबाय गतिके आंनि रेस्ट अफ दि लाइफ बेखौ आं बाहायनो हगारलांनो थिरांथा लादों राजनितिक जिबनाव नोंथाङा दासिम जाफुंसारदों फैगौ समफ्रावबो बेखौनो नोंथाङा मिजिं लाबाय थायो आङो एमएलए एमपि जानानैल' मावगोन बे नङा एमएलए एमपिआ कन्टिनिउ सासे मानसिनि जिबनाव बे खाफालाव फैबाय थाया जिहेतु आङो राजनितिक दलनि मानसि आं राजनितिकनि मानसि
आङो काउन्सिलनि मेम्बार नङाब्लाबो एमएलए नङाब्लाबो एमपि नङाब्लाबो बे जोंनि दलनि जिथु प्रिन्सिपल बे प्रिन्सिपल मथेनो आं खामानि मावलांबाय थादों। फैगौ बिसायख'थियाव नोंथांनि रल? आङो चिरां दुवार समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामो। बेवहाय गोबां बिभिन्न जाथि गस्थि दङ। आदिबासि, नेपालि, राजबंशी, सूत्रधर, बिहारि, बङालि, बर'फ्रा मेजरिटि। आं नुदों बे 15 बोसोर बिटिसिआव डेपुटि चिफ जानानै आं जि सालायबाय, आंनि प्रति एन्टि इनकाम्बेन्सि बर' बेसि आं नुनो मोनाखै। आंखौ जायफ्रा सापर्ट खालामबोदों बिसोरो दासिमबो सापर्ट खालामगासिनो दङ। आरो जिहेतु आङो रायजो राजाफोरजोंनो जिरायनानै ओनसोलनि बबावहाय मा नांगौ नाङा बेफोरखौ आङो सावराय मावनो जेसेबां हायो सेस्था खालामो। गुबुन गुबुन जाथि गस्थिफोरनि सुख दुख आङो नायो, सेस्था खालामो। बेखाय देग्लायनि नैबे इलेक्सनावबो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफ्रानो ओंखारजोबनानै बिथांमोनहा बुंदों जे आगोलनि इलेक्सनाव जेरैहाय अना बर' केन्डिडेट लाबोनानै अना बर' संगठना केन्डिडेट होनानै आंनि भटखौ माखासे बोखावदों, बे सुबिदाखौ एबार बिभिन्न जाथि गस्थिनि मानसिफ्रा बेखौ होनाय नङा। बिपिएफआ सरकार दानो हामारगोन? डेफिनेटलि 100% बिपिएफआनो दागोन, बे सैथो। बुंबाय थानाय जादों जे बिजेपि एजिपिजों एलायन्स जागोन, बेराफारसे इउपिपिएलआ माने सरकार दागोन। बिजेपि एजिपि बिपिएफ बियो स्टेट गभर्नमेन्टआवबो आरो बिजेपिजों जोंहा बिपिएफआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जों एलायन्सआवनो दङ। दा काउन्सिलावबो आं सानो बे एलायन्सआ माने माबा थागोन, मा होनो जाबाय थागोन, लागु जागोन बे एलायन्सआबो। जुदि माबा मोनसे खारनावहाय बे एलायन्सआ जुदि मोजां धरननि इमप्लिमेन्टआनो जायाब्लाबो जोङो बिपिएफ हिसाबैसो बिटिसिआव जों सोलियो आरो बिटिसिआव बिपिएफआनो बयनिख्रुइबो बांसिन जनसाधारननि समर्थन मोनबाय थाग्रा बियो पलिटिकेल अर्गानाइजेसन। गुबुन संगठनफ्रा राजनीतिक संगठनफ्रा जोंखौ सापर्ट खालाया जोंहा बेजों सम्पर्क गैया। बिपिएफआ जाबाय सिधायै रायजो राजानि दरजासिम थांनो हाग्रा बा थांग्रा राजनीतिक दल, बे हिसाबै रायजो राजाफोरनि समर्थनखौ बिपिएफआनो मोनगोन। इउपिपिएल आरो नबसरनि दैदेननाय गण सुरक्षा पार्टिया एलायन्सआव सरकार दागोन होननानै नबसरनिया एमपिआ बुंबाय थादों। बेराफारसे इउजि ब्रह्म आरो इउपिपिएलनि दानि गोदान आफादगिरि प्रमद बर'आ बुंबाय थादों जे इउपिपिएलनि सरकार जागोन। बयबो राजनीतिक दला बेबायदि क्लेमखौ खालामो आरो इउपिपिएलआ दानि नङा बे क्लेम खालामनाया। खेबफ्रोमबो इलेक्सन बिटिसिआव एबार 4 बार इलेक्सन जागोन, थांनाय 3 इलेक्सन आरो बे समावनो एमएलएनि 3 इलेक्सन, एमपिनि 3 इलेक्सनाव आगोलाव पिसिडिआर, बेनि उनाव नामाकरणखौबो चेन्ज खालामबोबाय थादों। थ' बिथांमोनहा जेब्लाबो बुंबोदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जे एबार जोंनो देरहागोन, एबार जोंनो बिटिसि सालायगोन, एबार एमएलएआ जोंनो देरहाजोबगोन आरो आसामाव जोंनो गभर्नमेन्ट दाहैगोन। माब्लाथो जाखो? बबे मोनसे इलेक्सनाव बिथांमोनहा देरहाखो? गतिके दिनैबो बिथांमोनहा क्लेमखौ खालामगोन आरो बे क्लेम खालामनायखौ खोमायाव रोंहैबाय थागोन रायजो राजाफ्रा। दाख्लैबो क्लेम खालामदोंमोन, एबारबो क्लेम खालामदों, बहा जानो बिसोरनालाय? बेनो एखे सोलिगासिनो दङ। जि बिटिआरखौ लानानै, बिटिआर एकर्डखौ लानानै बिथांमोनहा जेरैबायदि गान गायदोंमोन, रायजो मोनबाय जोंहा, ओरै जाबाय जोंहा, बिपिएफआ गैला, हाग्रामा महिलारिया गैला, जोब्बाय, जों सालायनोसै बुङाखैमोनबा पाब्लिकलि? दिनै एसे सम मोननाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा गासैबो बुजिफिनजोबनानै दा गामि गामि थांदो। थगायजादोंसोनो, प्रमद बर'आ थगायजादोंसोनो, बे एकर्डआव माथो जेबोआनो गैयानो, गासैबो रायजो राजाफ्रानो दिनै बुंफिनजोबदों। नोंथांमोननि एलायन्सआ नांगौसिबां एमसिएलए मोनाखिसै, सरकार दानो हालिया जाबाय। बे समाव नबसरनिया दैदेननाय गण सुरक्षा परिस्थितियासो थोनगोन समाव माबायदि परिस्थिति फैयो, बबे दल संगठना बेसेबां मोनो, बे फैगोन जुदि जोङो अबसलिउट मेजरिटि मोना। खिन्थु दिनैसिम जोङो नुगासिनो दङ बिपिएफआव अबसलिउट मेजरिटि मोनगोन।
रावनिबो सापर्ट लानांगौ प्रयोजना जाहैनाय नङा ना इउपिपिएल जों एलायन्स जानायनि समाव थाबाय इउपिपिएल जों माबोरैहाय एलायन्स जानो जोंलाय एमसिएलए नांदेरगौ जानायाव जोङो बुंदों जोङो अबसलिउट मेजरिटि मोनगोन आदसा जोङो गोबां सावरायबाय नोंथाङा जोंनो गोबां सम होबाय बेनि थाखाय नोंथांनो गोजोननाय होदों दिनै जोङो बड'लेण्डनि लेङाइ गाहाय मावखुंगोरा मुसे हाग्राम महिलारिनि जि दैदेननायाव जिनाखि सरकार दङ खाम्फा बरगयारि बिथाङा गोबांथार बाथ्रा जोंनो मिथिनो होदों बिथाङा गावनि जिउनि बाथ्राजों लोगोसेनो बड'लेण्डनि बाथ्रा आरो उन समाव बर' हारि थामोनथानि बाथ्रा बिथाङा मख'नाय जादों जोङो बेखिनियावनो जोंनि दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय